Subscribe खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो। दानो फैयै जोंना लकडाउन 4आ जोबनायाव फैबाय। दानो बे समावहाय लकडाउन 5आ बिगिन जासिगोन आफ्टर 31 मेनिफ्राय। बेनिनो माखासे नटिफिकेसनखौहाय आङो दिनै होनो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बावहाय फार्स्ट पइन्टआवहाय होनदों 4.0 लकडाउना 31 मेआव जोबगोन आरो 5.0 लकडाउना फार्स्ट आफ्टर 31 मे निफ्राय बिगिन जागोन। आरो सेकेन्ड पइन्टआव दङ सुलुङाव मिन्थिनाय बादिब्ला 5.0 लकडाउना 2 विक्ससिम जागोन होननानै। आरो 3 पइन्टआव दङ मोनथिनो मोन्दोंदि गासिबो रिलिजियास प्लेसेसफ्रा खुला थागोन, जेरै गिर्जा न', मन्दिर आरो मस्जिद आरो बायदि बायदि। बेखौहाय बे लकडाउन 5नि गेजेरावहाय नुनो मोनगोन आरोखि। ओमफ्राय 4आव दङ मोनथिनो मोननाय बादिब्ला SSLC नि रिजाल्टखौ जुननि फार्स्ट उइकनि गेजेरावनो होनाय जागोन। बेखौ जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिया सुलुङाव मिन्थिहोदों। आरो बेबादिनो जोङो दिनैहाय बे 5th पइन्टआव नुनो मोनदों आसामनि कर'ना सेल्सासखौ नायोब्ला आसामनि कर'ना सेल्सासआ पजिटिभ प्लासआ दङ 1057 पजिटिभ जानानै दङ आरो डिस्चार्जआ बेसेबां जाखो 125 डिस्चार्ज जाबाय। ओमफ्राय डेथ 4 आरो माइग्रेट जानाया 3। दिनैनि बे भिडिअखौहाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। बेहायनो आङो बे मिथिसार होखौहाय दानो मिथिहोबाय। थेंक इउ।